हेल' लोगोफोर माबोरै दं नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। दिनै आं मोनसे बारनाय भिडिअ लाना फैदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाफिननो थाबाय जोबजासिम। मायाव बारगोन नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जायगा आरो थाम्बनेलखौ नुनानै भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअखौ नायना मादि नांखौ अननानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय। बारा मोजां जाया बायदि नांदों खिन्थु कमेन्ट खालामहरबानो जाबाय। जाय जाय नायदों नों नायबाय थानायबो कमेन्ट खालामहर दे, मानोना नोंसोर कमेन्ट खालामबासो मटिभेसन जायो नालाय जोंबो भिडिअ बानायनो। कमेन्ट खालामहरबानो जाबाय गाइस। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।